Hello friends, welcome back to the channel. बयखौबो गिबियावनो टेक्न' बर' चेनेलाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों माने जोंहा माने CICF निफ्राय मोनसे रिक्रुटमेन्ट फैदों आरोना। आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन गासिबो माने बे रिक्रुटमेन्टनि बागै डिटेल्स खोन्थागोन आं। ओमफ्राय बेखौ जों एप्लाइ खालामनो थाखाय बे CICF नि रिक्रुटमेन्टखौ जों एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास, हायार सेकेन्डारि जानाय, डिग्री पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय गासै टटेल पस्टआ बेहाय 800 होनाय दङ। लास्ट डेटआ जोंहा बे माने आगष्ट होनाय दङ आरो आगष्ट 31 सिमहालागै जागोन। बेहाय माखासे पस्टनि नेम होनाय दं। आं बेखौनो फारियै खोन्थानो सानदों नोंथांमोननो। नेम अफ पस्ट बेहाय होनाय दं SI ASI हेड कनस्टेबल, ओमफ्राय कनस्टेबल ग्रुप B and C नो। ओमफ्राय गासै भेकेन्सियाथ' होनखादों आं 800 दङ। 800 पस्ट दं आरो माने टटेल पस्टआ। ओमफ्राय नोंथांमोना बे सर्ट इनफरमेसनखौ नोंथांमोना मोजाङै फरायबानो जाबाय। आं बेनि वेबसाइटनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामबानो जाबाय। ओमफ्राय बेफोर सर्ट इनफरमेसनफोरखौ नोंथांमोना मोजाङै फरायबानो जाबाय। ओमफ्राय बे गाहायाव माखासे माने CICF जबनि माखासे नटिफिकेसन होनाय दं। बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोजाङै फरायबानो जाबाय। एप्लाइ खालामनायनि सिगां मा खालामनांगौ बे गासैबो डिटेल्स होनाय दं। ओमफ्राय बिनि एलिजिबिलिटिया आं सिगाङावनो होनखादोंमोन। केन्डिडेटआ माने शुड हेभ पास जानांगोन ना, मेट्रिक पास जानाया एप्लाइ खालामनो हागोन। बिदिनो 12th माने हायार सेकेन्डारि पास जानाय, ग्रेजुवेट जानायफ्रा बिथांमोना माने एप्लाइ खालामनो हागोन आरो। जायफोर बर्डनिफ्राय एग्जामखौ होनानै पास जाखांबाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय बिनि लास्ट डेट माने स्टार्टिं जागोन आरो एडमिसना, साबमिसना माने एप्लिकेसन फर्मनि साबमिसना जोंना 20 जुलाइनिफ्राय जागोन, 20 जुलाइनिफ्राय। ओमफ्राय लास्ट डेटआ बे साबमिसना एप्लिकेसना जोंना 31 आगष्टआव जोबहैगोन आरो। ओमफ्राय एग्जामा होनाय दं बेहाय 20 डिसेम्बर 2020 आव जागोन आरो। डिसेम्बरनि 20 तारिखआव एग्जामा जागोन। ओमफ्राय एप्लिकेसन फिस हिसाबै जायफोर ग्रुप बि जेनेरेल OBC केन्डिडेटफोरनि थाखाय बिथांमोननि एप्लिकेसन हिसाबै बिथांमोननिखौ लादों 200 माने 200। ओमफ्राय जायफोर ग्रुप C बिथांमोननि SC ST केन्डिडेट्स एप्लिकेसन बिसोरनि थाखाय 100ल' लादों आरो एप्लिकेसन फिस हिसाबै। ओमफ्राय बेहाय माखासे पे स्केल होनाय दं। साब इन्सपेक्टरनि थाखाय माने मान्थलि हिसाबै सेलारि मोननो हागोन 44,000 निफ्राय 1,42,000 सिम मोनहैनो हागोन आरो। ओमफ्राय साब इन्सपेक्टर पस्टनि थाखाय 35,000 निफ्राय 1,12,000 सिम मोनहैनो हागोन। ओमफ्राय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि थाखाय सेलारि हिसाबै 29,000 निफ्राय 92,000 सिमहालागै मोननो हागोन। हेड कनस्टेबलनि थाखाय बे पे स्केला होनाय दं 25,000 निफ्राय 81,000 सिम माने मान्थलि मोननो हागोन आरो सेलारि। ओमफ्राय बेहाय माखासे एजनि लिमिटेड होनाय दं। मिनिमाम जोंहा माने एजआनो जानांगोन आरो माने उन्दैसिन बैसोआनो जानांगोन 18 इयार्सनि। 18 इयार्सनि गाहायनि मानसिफ्रा माने एप्लाइ खालामनो हायो आरो। मेक्सिमाम एजआ ओमफ्राय 30 इयार्स। 18 निफ्राय 13 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो माने स्टुडेन्टफ्रानो एप्लाइ खालामनांगोन, केन्डिडेटफ्रानो। ओमफ्राय सेलेक्सन प्रसेसआ बेहाय जागोन जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन आरो माने बेखौ सर्ट फर्मआव PST होनदों। ओमफ्राय फिजिकेल एलिजिबल टेस्ट जागोन PAT। बेनि उनाव लास्टआव जोंहा रिटेन टेस्ट जागोन आरो रिटेन एग्जाम जागोन। ओमफ्राय नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगोन बेखौ माखासे होनाय दं। हाउ टु एप्लाइ, मड अफ एप्लाइ थ्रु अफलाइन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन। ओमफ्राय माखासे बेहाय जबनि लकेसन होनाय दं। माने बे जबनि लकेसनाव माने अल इन्डिया होनदों। अल इन्डिया माने नोंथांमोना गासिबो माने बे पस्टआ अल इन्डियानि सिङावनो जागोन आरो। माखासे पस्टेलनि एड्रेस होनाय दं। बे एड्रेसखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बे गाहायाव फैयोबा नुनो मोनगोन एप्लिकेसन फर्म। बे एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामनो हागोन एप्लिकेसन फर्मखौ। ओमफ्राय नटिफिकेसन होदों। नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बे नटिफिकेसनखौ फरायना लाबानो जाबाय। आं बेनि लिंकखौ होखादों। ओमफ्राय बेहाय अफिसियेल वेबसाइट होनाय दं। अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबा मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना माने नटिफिकेसनखौ गिबि मोजाङै फरायबानो जाबाय। बबे एड्रेसाव हरनांगौ नोंथांमोना अनलाइनआव हरनो हागोन आरो। ओमफ्राय एप्लिकेसनखौ गिबि फिलआप खालामग्रोदो। बिनि उनाव नोंथांमोना बेखौ अनलाइनआव माने नटिफिकेसनखौ नायनानै एड्रेसखौ नायनानै नोंथांमोना अनलाइनआव सेन्ड खालामनो हागोन आरो जिमेलाव। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो लेटेस्ट भिडिअ नायनो थाखाय गोजोन्थों लोगोफोर।